लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअ मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय। मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो सनाफोर। नै नोंसा गुमैया जोंहा हासबेन्डआ मालाय फुजायाव थांनो ओंखारगासिनो आरो। बबे जायगायाव थांनो होन्दोंमोनलाय? फानबारिनि साहा गाब्रुखुन्दा हाजोआव। फानबारिनि साहानो आरो गाब्रुखुन्दा हाजोआव थांनांदों आरो। मन्दिर नामालै? हाजो सेराव फुजा हैनो थांखादों आरो नै लोगोफोर। हासबेन्डआ नोंसा गुमैया नै फुङावनो थांनो ओंखारदों। टाइमा खैथा जाखो दा? खैथायाव थांगोन? 6टा। 6टायाव थांगोन नै दा 5टा जाबाय आरो ओंखारबाय। नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला। आङो नोंसा गुमैयासो लांसिगोन मबाइलखौ, ओमफ्राय बियो गावसोर थांनाय जायगाखौ नोंथांमोननो एसे दिन्थिगोननो। भिडिअआ जाहैगोन नोंसा गुमै फुजा हैनो थांनायखौ नायलांबाय थादो बिदिब्ला। आं गुमैनो हरफानोसै मबाइलखौ। गुमैमोनहा बबेयाव थाङो, बबेयाव बेरायहैयो, बबेयाव फुजा हैयो बेखौ नायलांबाय थादो बिदिब्ला। थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मेथाइ लाबोफा दे दा। जुलाफि लाबोफा। र' मा मेला दं होनदोंमोनलाय फानबारियाव? कालि फुजा मेला। कालि फुजा मेला। ओमफ्राय मेथाइ लाबो दे जुलाफि। दा लाबोगोन ना लाबोआ नोंथांमोनहाबो नुगोन। मेथाइखौ लाबोगोन ना लाबोआ। थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो नोंसा गुमैजों लोगोसे। आङो मबाइलखौ दिनै सानसे लाला, नोंसा गुमैसो हरफानोसै आरो। गुमैना केमेराया मोजां जाया आरो, ओमफ्राय आंनिखौसो लांगोननो। नोंसा गुमैजों लोगोसे थुदो बिदिबा। नै बेहा रेडि जाबाय थांसिगोन। फुजायाव थांनो नागिरदों आरो। माने नैबे दा जिथुनाखि खालामबाय दा बेखौ बोसोरनि थाखाय एसे मोजां बानायनो थाखाय मालायखौ आं खेबालै, आं मालायखौ खेबा। नै दानिया जोंहा फुजा होखांनानै
प्रसाद जानो ज' आलासिफोरजों जिरायबाय जों दा प्रसाद जाखांनानै आरो आङो गुबुन मोनसे जायगायाव बेरायहैबावगोन नै जोङो दायो हाजोनिफ्राय दै बाज्रुमनायखौ नायनो फैदों नै रायजोफोर जोंहा दा फुजा होखांबाय नालाय न' फारसे थांफिननो गारियाव गाखोनो ज' बयबो फैजोब्बाय जोंहा जुलाफि फुजिया जानो नागिरदों फानबारि कालि फुजानिफ्राय लाबोनाय आरो कालि फुजा मेलानिफ्राय नै जानोसै लोगोफोर जोंहा माखासे जाजोब्बायानो आरो आंनो एसेखौल' दिन्थिबाय नोंथांमोननो नै जानोसै आंहा एम्फौजाथ' मा मेथाइया जोंहा बिमा फिसा दा हरब्रा दा दङ जा मेथाइ जानोसै मेथाइ फानबारि मेलानि मेथाइ लोगोफोर फानबारियाव कालि फुजा मेला जायो नालाय जोंहा जानो नागिरदों आं थाङाखै दे लोगोफोर न'नि मानसिफ्रासो थांदोंमोन जादों मा नोंहाबो आं गायबाय नानिया जानानै बेहाय फैजादों